আগরতলা নাঙ্গাই তানবাগাই আমসে কত রাহার হিনবতক খাইজাখা media takut jongno hambai aisa question mark ngi tongrugo tam ni bagui buri ro nok ni mamu songna ni yakare besapori besana lekha pora prungna ni yakare mumbati ti himbotok agortala shahoroma hinlaika Tripurani itihaso obono first time ungna je buri ro nok ni ongkoroi besap kebangma buri ro agortala shahoro himbotok mumbati ti lai hinlaimani tamgui male sungusuk soisinai chini muktuino sungusuk narigi tonsinai chini ereng sorong nei takuk thangnai 4 tarik ni salo sebuk khlainai marketing jomatia bai marketing jomatia tai Kiron Kumar jomatia borok subidar bai nayak subidar ereng tongman bong isi junior rifleman borok nokogui buthari silka जों आबोनि बागै चिनि और प्रश्न तंग्रुगै थांगो जुदि न जों न्यूज पेपर गो नगो बिनि बख्रागति जा मेन्टली हामियानि बागै बखखा मेन्टली हामियान गाय चिनि तिप्रा सानो सिमेदे बनुक्सि आरो केमबो तो गोबां मा दफानि बरक न सिलाय तै तंखना डिउटिओ तंखना किबा बरक मर्निं वाक खाय तंखना फुंनि जरावो बाहाय खलायो अ तिप्रा सा मांनि खैबा मकल कलायखना बिनि मकल आबोनि बागै न जों बेलायखे बखा दुखु नांगौ बेलायखे वाना मा सिंजा अंगो अबा हायखायो जे जागावो रखक बखक उंगै दङ ब्रकनो ब्रंनि बडिगार्ड साइथान थांगाय ब्रकto तकिसा कुचुक लेभेल दङ जेहेतु सुबिदार बनाय सुबिदा राइफलमेन से ब्रकनो कगै मानो जों तिनि बुरि रक जे कुनो मेलाव थांदि जे कुनो प्रग्रामबो थांदि थांगांगाय नरक खोनागोना उसकां बाहायनो कायसा यालुगमानि चिनि बुखक दं kaisa melawo thangmanise a melawo borok bihik dusai bike kalai thangmase borok no rom threwu a burini ekdom gang rap khaito oba haike salbrung burung khaijagai tongo ang obono singnani musungo chini swarashtra doptor chini manoniya mukhyamantri nung abono kisa naidi abono nai bisari di yakhai जों तिप्रा हास्तेनि बुरै रक सुदु बुकुं बारा बुरै इंग्लाक समस्त बुरै चिनि बुसाइसि करि खांकाय जों अ हावा सानना आसाय तंनाय आबोनि बागै जों जत बुरै रक जों आसुगै तंग्लाक सिंगाय जों जे जास्टिस माया सात जों आन्दोलन खायनाय आबोनि बागै जों हिमबतक हिमनाय नांखाय जों थाना गेराव खायनाय जों लामा रुट ब्लक खायनाय अबाहाय गोबां मा जों बतक लानाय आबोनि बागै न आं कयनाय जारा चिनि नंनि मिडियानि माध्यमे नाय तंनाय गाबुआ नगनि अंखया आं खागोन खुबसंना अबनो कयना मुसुम अबनो मेसेज निना मुसुम नरक टावान सुदिदे तिनि आं सेट नु आं गुसुं निसा नियानि बबो खरकटा मार सिनि जमातिया बबो निन ताकुकनो तिनि किरण कुमार जमातिया बनि ताकुकनो अबा हायबिसे देबरमा बनि ताकुकनो अबा हायबि सालब्रुं तिनि मास थैया अबा हायबिसे बर बुखाजा तंखाय जोंबो हाव तंनाय आबोनि बागैनो जों नगा आसुगै तंयावै जों स्रिं तंयावै जों जत्तनो अ जास्टिसनि बागै जों आन्दोलन खायनानै बेलायखेनो नांगौ आबोनि बागै आं चिनि जारा अ राज्य सरकार आसुगै तंनाय स्वराष्ट्र दप्तरनि जारा बारजामान जाक चिनि माननीय मुख्यमंत्रीनो आं अनुरोध खायो सुस्थ तदন্ত खायै बिसार उंनानि उंथु जारा अखरकनै कालपिट न बर তদন্ত খাই বরং সুস্থ বিচার খাইজাকনানি